Hello everyone, welcome back to my YouTube channel. गोबाव समनि उनाव दिनै आको फिन मोनसे भिडिअ लानानै फैनाय जालायबाय। आंनि दिनैनि भिडिअआ बबेनि सायाव नोंथांमोना आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ। थेवबाबो आं खनसे बुंनानै होनो, आंनि दिनैनि भिडिअआनो जाहैबाय आगै फान्थावस्रिनि 100k साबस्क्राइब जानायनि थाखाय बेनि फिसा मोनसे सेलेब्रेसन दङ। दा बेयावनो आगैया आंखौ लिंहरनायलाय आं थांनो ओंखारबाय। गोबाव सम भिडिअ लाबोनो हायाखै, बेनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय। मानो होनब्ला आंहा देहाया गाज्रिमोन आरो दाबो एसेबां थिग नङा। फुङाव सेलाइन लानानै फैबाय, ओमफ्राय दा आरो बिजि दंबावो दायो। दा बिजि लाहैग्रोनोसै, बिजि लाहैखांनायनि उनाव प्रग्रामाव थांसै। मा बुंनो, दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो स्टार्ट खालामबाय लोगोफोर। आरो गिबियावनो निमाहा बिनायबो थाबाय, मानो होनब्ला आं जाबायदि भिडिअ लाबोनांगौ नोंथांमोननि गेजेराव आं लाबोनो हायाखै, आंहा देहा गाज्रिनि थाखाय। आं एबारे देहा मोजां जाबोला, बेमाराबो मोजां गास्राबोला आं नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लाबोबाय थासिगोन। आं दिनैनि भिडिअखौ माने थांनायलाय नोंथांमोनजों भिडिअबो होनाय जायाखै होननानै आं मोनसे बिदिनो फिसा क्लिप बिदि भिडिअफोर लानानै नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामनो होननानै भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरो लोगोफोर। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो अनसायनाय होगोन होननानै मिजिंथिबाय। आंनि दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो स्टार्ट खालामबाय आरोना लोगोफोर। Kolma बे नुनायावनो जोंना प्रग्रामा। ओमफ्राय आङो फार्मासियाव थांग्रोनो आरोना, आंहा बिजि लानांगौ दङ, ओमफ्राय माखासे मेडिसिन लाबोनो दङ। आं बेनि थाखायनो आं मेडिकेलाव थांग्रोनो, माने फार्मासियाव थांनानै ओमफ्राय प्रग्रामाव हाबफैगोन आरोना लोगोफोर। नै मोनफैबाय, आं बिजिबो लाखांबाय, बिजि लाखांनानै फैबाय। फैनानै डाइरेक्ट जायगायाव मोनफैबाय आरो नै जोंहा मोनफैबाय एक्ट्रेसफोराबो आरो इथिंबो दङ। हाय हाबैनाय नै फैना फै। फुरा अबस्थायानो गैला, लोमजानायनि उनाव फुरा जामगाव जुमगाव। बिथिं जोंहा डिके जुलिनि एक्ट्रेस आगै बिथिं फैब्रा। नै बिनानाव जा सानदों ब्लेक नोंनावा नै आंबो ब्लेक आरो फैगासिनो साथिं वाइ। दा लोगोफोर फैयाखै, सिङाव हाबैनो। लोगोफोरनि बेनो आंनिखौ हमना होब्रा, आं हाबैनो आगौनो। होखानायसो नामा? मिथिया हाबनो मोनदों ना मोनथाराखै? mantan bukan itu ya? Kontai itu. Toh bina? Lagi sayang, kamu kadang ya. Program foto mana ini beda. Ini bagi konten ini 100k subscribe. Kau baru nukawain itu nak guna?
बेनो आरोना दिनैनि प्रग्रामा आगैनि लग'खौ नुखाबायना गासिबो आगैनि लग' ओमफ्राय बे रुमाव सासे सानै साथाम आरो दंबावो आरोना बाहेराव ओमफ्राय Itu angin udah kalkas ini dile. Dile deh, nusa kan mal. Angin sekali lang lah. Itu malah ramai sih. Siklapur ang bula bayar na lagupur. Udalgurini bibar. Udalgurin da गासिबो ना आगै मोना गासिबो उदालगुरिनि बिबार आगै फान्थावसेनि लोगो Thank you. Kopi na? Coffee, thank you. বেলেগ জায়গাত আছো মোৰটো লৈ নিদিলি যে Gazala na lang ba? Angel lang ba? nanti wes kamu nih Beza ba actress, actor. Munus. First time. Munus deng na? Angna Nigas Narzari. Munus ni channel. Ang Munus deng dini first time logo moन्दों आरो ओरै जों उदालगुरियाव नुलायखाबाय थाखायो थेवबाबो बेबायदि जों लोगो मोनलायाखैमोन दिनै first time लोगो मोनलायबाय आरो ना उदालगुरिनि नालाय जों गासिबो ना दे होमबा थेंक इउ दे फार्स्ट तुला Oh iya baru. aku nasab nih là được. Anh đi khoan không nó đi đã ăn đâu là lấy được rồi ăn đi khởi không lấy Murtu khas telas lo gede. Kita be kita. ăn ya sama dah Murtu mau malih lo beli. Belo ini belo saya pasti nom. Ini pura pura direkam. Oi. Angka sentrala sabun logofor. Angka mana? Bini angka sentrala sar. Angka lasin baik kamu ngalai angka last. Angka binain baik dah supaya dengan binain baik dah orang Udalguri mama mencari program jadul mana jangan tak expert. Unik apa sih nak?
Nih kan, oh sudah beli. Masih lagi. Itu udah di sini sama membeli. Cina ternyata. Ingat beli. Biryani, मैगं, दाउदै. आगै, thank you so much. आंखौ इनभाइट खालामनायनि थाखाय ना? जोंहा फैजोबासो हासिनो आरोना. बेफोर सियारा गासिबो फुल जागौमोन माखासे लेंहरनायबा सोरबा बहाबा थांनो सोरबा बहाबा थांनो फनावनो बुंदोंमोन फैगोन होननानै
Woho, नै लास्ट गासिबो ओंखारजोब्बाय उदालगुरिनि बिबारफोर नै उदालगुरिनि गासिबो बिबार बिसोरो बर्तमान सिंगेलैनो दङ ना दे गासिबो नै बिदिनो जोङो मा होनो गासिबो मा होनगोन बेखौ सहाय होलायनाय जौगालांनायनि थाखाय गासिबो हेल्प होदो आसा खालामबाय बयबो बिदिनो बिनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानैहाय Pasana? सुदुमुवारि थेंक इउ मालाबा लोगो मोनगोन आइस नाम्बाराथ' दंखायोना बिबारफोरनि गोजा मिटाप बानायगोन ना बेयाव थांगौ आंनियाव नुवाखैना मानसिफोरखौ नै मानसि गिदिंगासिनो नै आंनियाव बायबाय होनदो नै जानानै बावजोब्बाय एसे जाबायना जोङो बिराद गोथाव थांसिगोन दायो नै गोथाव जाबा एकदमबारे बावजोबो इयाव आटाक गैया गासैयाव ओरैखौ मोननायबाला मोजां जासिगौमोन ओमफ्राय पेटे पेटे बांसिन जागौमोन आरोना दा मोनासै बेनिखायनो नै इयाव आटाक ना थाबाय दा थांसिगोन